बे भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर। बे भिडिअआ मा फोरमायदों जोबजासे नायलांब्लासो बुजिनो मोनगोन। मीडिया बाहायनो मोजां मोनग्रा दं। बेनि गेजेरावनो सोरबा मोजां बाहायो आरो सोरबाया गाज्रियाव बाहायो। दानिया फैदो गुबै खौराङाव। थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लानि गेरेमसा मोसाहारि मुंनि सुबुङा गावनि मुंजों फेसबुक पेज खुलिनानै गोबां खोनासंथावै रावजों आथिखालनि सरकारनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव सोंखारिबोगासिनो दंमोन। जाय आफादा बर'नि माहारियारि आफाद एबसु। बेफोरबायदि बर'नि आफादखौ सोंखारिनाया बेसे गनायथाव बेखौ रायजो राजायासो मोनथिसिगोन। आरो बेबायदि खोनासंथावै बाथ्रा बुंबाय थानायनि थाखाय गेरेमसा मोसाहारिनि सायाव गोबां सुबुंफोरा एफआइआरबो होनानै दोननाय जादों होननानै माखासे सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। मिरु इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिया गेरेमसा मोसाहारिनि बेबायदिनो ससियेल मिडियायाव जायखौ मोनो बेखौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ खोनासंथावै बाथ्रा बुंनायखौ गोख्रोङै सोंखारिदों। दिनैनि समावबो गेरेमसा मोसाहारिनि ससियेल मिडियायाव गोबां बर' दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनायाव बर' दैदेनगिरिफोरा फिननाय होनो गोनां जादों। थारैनो गेरेमसा मोसाहारिया सोर? इउटुबार ना बबेबा मोनसे गोहोआव गैयै राजखान्थि दोलोनि एजेन्ट? बे समाव मोनसे सोंथि सिखांदों। सोरखारखौ बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं, नाथाय बर' माहारियारि आफाद एबसुखौ सोंखारिबाय थानायखौ सासे बिमा हिसाबै मोजां मोनाखै बिना गयारिया। मोनसे खोथाखौ बुंनो आं आवगायदों। बेनो जाहैबाय इउटुबार सासे दङ गेरेमसा बसुमतारी। बिथाङा फेसबुकाव गेरेमसा मुसाहारि होननानै लिरो, इउटुबाव खिन्थु बसुमतारी लिरो। मुसाहारि आरो बसुमतारी बेना टाइटेला मोननै। दा आं बिथांखौ बुंनो नागिरदों आरोखि, बे सासे आंनि फिसाजों समान गथ' आरो बियो आंनि फिसानि क्लास फ्रेन्डबो। दा आं बेखौ बुंनो नागिरदों, बे जोंखौ बिमा माहारिखौ गाज्रि गाज्रि रावै सोंखारिनाय, गाज्रि गाज्रि रावै रायनानै दिनै बिथाङा इउटुब सालायगासिनो दङ। जे इउटुब सालायनानै बेहा भिउ बारायदों, साबस्क्राइब बारायदों। दिनै बियो जोंखौ रायनानैनो माने बेहा थाखा खामायगासिनो दङ। आं दा बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै बिथाङा प्रमद बर'खौ रायनानै, बिना गयारिखौ रायनानै, रन्जित बसुमतारीखौ, राकेश ब्रह्मखौ रायनानै आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ रायनानै बिथाङा जागासिनो दङ। बिथाङा जोंखौ रायनानैसो जागासिनो दं होननानै जों साननानै लानांगोन। मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'खौ रायनाय माने सोरखौ रायनाय जाखो? गाव सासे बर' फिसा, गावबोदि सासे बर' फिसामोन। दिनै बिथांखौ सोंखारिनाय माने गावखौनो सोंखारिनानै लानाय। बे जाथिनि सिन्थाधारा दंमोनबा दिनै जाथिनि बे हाबा मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ माबोरै सोंखारिनो हाखो? बियो इउटुबनि गेजेरजों माबोरै बियो रायजो राजानि सिगाङाव गाज्रि गाज्रि रावै बुंनो हाखो? दा बेखायनो आङो खावलायदों जे इउटुबखौ सलायोबा मोजां भाबै सलायबा मोजां जागौ। जे जों बिमा माहारिखौ गाज्रि गाज्रि जोंनि महरखौ लानानै सोंखारिनाय, गाज्रि रावै बुंनाय, बे गावनि बिमायाबोथ' जोंबायदि बिमा ना। आं साननानै लानांगौ जे बिनि बिमा मा आं मा, जिहेथु बे आंनि फिसानि क्लास फ्रेन्ड। बेखायनो आं खावलायदों जे जाहाथे बिथाङा इउटुबखौ सालायोबा मोजां सालायथों। सोरबा जातीय संगठननि लिडारखौ जोंखौथ' बखिखागोन न' डाउट, जोंथ' राजनितिकनि मानसि जाबाय। प्रमद बर'आ दिनै राजनितिकनि मानसि बा दिनै BTRनि गभर्नमेन्ट चिफ जाबाय, रायखागोन राय। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ रायनायाव माने जोंहा दुखु मोननाय दं। मानो होनबा बियो जोंनि जाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दिनै माबे दिनै BSC आरो BTC BTR बे सोरनि दारै फैदों? आबसुनि दारैनो फैदों ना। बेफोर गासिबो आबसुनि दारै फैदों। गोदो जे BPFआ सरकार सालायदोंमोन, बै BPFआ बबेनिफ्राय फैयो? BLCआ बबेनिफ्राय फैया? BLCआबोथ' आबसुनिफ्राय फैनाय ना। होमबा दिनै बेखौ सोंखारिनाय माने सोरखौ सोंखारिनाय जाखो? दा बेखायनो आं खावलायदों जे दिनै बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जे बिथाङा इउटुबखौ सलायोबा, जे जोंखौ रायनानैनो थाखा खामायोबा आंहा बुंनांगौ खोथा गैया। बे गाज्रि गाज्रि रावै बुंनांगौबा आंहा खोथा गैया। मानो होनबा मैदेर थाबायनायाव सैमाया सोंखायो। आंहा खरसाया, आंखौ जेसेबां गाज्रि गाज्रि रायो बा सोरखौबा माबा रायबाय थाथों, आंहा बुंनांगौ खोथा गैया। बेल' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ रायनायाव जोंहाबो दुखु मोननाय दं। बेखिनिखौ आङो फोरमायबाय। हेलौ लोगोफोर, नैबे फुंबिलि समावहाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। लोगोफोर, बे भिडिअआनो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होनाय भिडिअनि सोमोन्दै आङो एसे बुंनो सानदों। लोगोफोर, आङो दिनै फुंबिलि समावहाय आदा बेंज्लायनि बिनि इउटुबाव नायनानै मोनथिदों दे
आदा बेंज्लायाबो बिथांखौनो बुंदों। नाथाय आंनि सानदोंमोन बिथांखौहाय इसिबां रोंगौब्ला मानो बिथाङा पलिटिक्सआव हाबाखै? जुदि बिथाङा इसिबां एजुकेटेडब्ला, इसिबां रोंगौथि दङब्ला बिथाङा मानो BTR खौहाय सालायाखै? बिथाङाथ' गावनि लाबा लाबिखौसो नागिरो। बिथाङा गावनि भिउ मोननायखौसो नागिरदों। बिथाङाथ' साबस्क्राइबखौल'सो नागिरदों। जुदि बै जोंनि BTR नि सरकार प्रमद सारनि जायगायाव बिथाङामोनब्ला, फेरेंगा सारनि जायगायाव बिथाङामोनब्ला, मादै बिना गयारिनि जायगायावहाय बिथाङामोनब्ला, सार दिपेन बर'नि जायगायावहाय बिथां जुदि थायोमोनब्ला, आरो सार राकेशनि जायगायावहाय बिथाङा जुदि थानायमोनब्ला, बिथाङा समाजखौ बेसेबां एग्लुंगौमोन बिथांनि साननाय बायदिब्ला। बिथाङा नों आं पाब्लिकखौ सासेखौबो नायनाय नङामोन। बिनि दानि खोथा बुंनाय बायदिब्ला बिथाङा सासेबो नायनाय नङामोन। आसुगुर गावगासेबो बिथाङा पाब्लिकखौ सैनाय नङामोन। दा जेरैबायदि बिथाङा रायदों, मानो इसिबां रायदों? इसिबां रोंगौथि दंब्ला, इसिबां एजुकेटेडब्ला थां, पलिटिक्सआव हाबहै, नोंबो मोनसे सिट आवग्रिहै। समाजनि पाब्लिकफोरखौ जाम्बा जाम्बिखौ मानो बुंग्रा बानायदों? बिदिथ' खालामनो नाङाना। आं बिथांनि भिडिअखौ नायो, मोनफ्रोमावबो बिथाङा मोनसे साइडजों जानानै UPPL खौ रायो। अब्ला मा? बिथाङा बै फुराना गभर्नमेन्टनिनो एजेन्सि नङा खोमा? जानो हागौ बिथाङा बे फुराना गभर्नमेन्टनिनो एजेन्सि। आंखौ मा साननो सान नोंबो? नोंथाङा आंखौ मा साननो सान? नाथाय नोंथांनिया एसे बांद्रायबाय। नोंथाङा इउटुबार होननानै, इउटुब दं होननानै एसेबां रायनो नोंथाङा एसेबां अधिकार गैया। मा सारमोना नोंथांनि इउटुबखौहाय माबा मोनसे आयेननि राहा लानो हाया नामा? नोंथाङा मानो इसेबां दादागिरि देखायो? मबे समाव जों सरकारखौ रायनांगौ, मबे समाव जों सरकारजों मिलायनांगौ, मोनफ्रोमबो आयदायाव दे रायनांगौ, बे माब्लाबाबो नङा बियो। आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, आं रिकुवेस्ट खालामो, जोंनि BTR सरकार सारमोन, जुदि इसेबां बिथाङा नोंथांमोनखौ रायबायब्ला, आरो मोनसेबो खोनासंथाव नङा रावा, बिथांनि रावा खोनासंथावानो गैया। बिराद गाज्रि गाज्रि रायो। बिथाङा ओरैबायदि गाज्रि गाज्रि रायो, मालाबानि समाव खोनासंनोबो बायो। अब्ला मा जोंनि BTR गभर्नमेन्टआ बिथांनि चेनेलखौ माबा मोनसे राहा लानो हाया नामा? सिगाङाव आं नुयोमोन बड'लेण्ड टाइगारखौ, नाथाय बै समाव आं जेबो बुङाखै। थेवबो आं कमेन्ट्सफोरनि गेजेरजोंहाय बिथांखौहाय हरदोंमोन, आरो आं चेनेलखौबो इउज खालामाखैमोन। नाथाय दिनैनि दिनावहाय आं चेनेलखौ एसे इउज खालामनो होननानै सानदों। जुदि नोंथाङा दानि सरकारखौ इसिबां मोजां मोनाखैब्ला, सिगांनि सरकारखौलाय माबायदिथो मोनदोंमोन? सिगांनि सरकारालाय माथो मावदों? सिगांनि सरकारालाय माथो समाधान लाबोनो हादों? आंनि नुनायाव दानि गभर्नमेन्टआ मोजांसिन जादों। नैबे BTR गभर्नमेन्टआ जुदि एकर्ड जायामोनब्ला, हाग्रा बंग्रा थानाङै लेवा दाउ जोंनि बिर जोहोलावफ्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, जाथि खुरमाखौबो नुनाय नङामोन। बिथांमोना थैनांगौमोन बै हाजो हालायावहाय, बै हाग्रा बंग्रायावहाय। दा जोंनि नैबे BTR सरकारा, प्रमद सारआ समाधान खालामनायखायसो जोङो दिनैहाय गोजोनै थानो हादों, बिमा बिफाजों मिलायनानै हादों।
नंगौ मिथिगौ माखासे मानसिफ्रा जेलाव दं जोंबो मिथिगौ नाथाय नोंथांनि बुंनाय रावा बहुत बिस गोनां साबजाथावबो नङा नोङो सालाय इउटुब नंगौ किन्तु मोजां लामाजों सालाय बेफोरबायदि गाज्रि गाज्रि राव रायनानै मालाबाबो सालायनो नाङा नोंथाङा सोंदों खोमा बेबायदि रायनानै बेबायदि गोरा गोरा आं गाज्रि गाज्रि खोथा बाहायनानै गिदिर गिदिर गोलाव मानसिफोरखौहाय बाहायनानै आङो इउटुब सालायनानै जागोन होननानै नाथाय सानसे समावहाय नोंनि बे इउटुब चेनेलाबो माखासे प्रब्लेम फैनो हागौ नोंथां आं बेखौ बुंखायो नायदो नै बेयावहाय बिथाङा मा बुंदों of the UPPL party and they are very khawdang of BTC रायजो राजाफोर दिनै बिथांमोननि फटकखौबो आं होगोन बिथांमोना मैया ना मालाबा आंखौ माने ओरैबायदि स्लें वार्ड इउज खालामनानै ससियेल मिडियायाव माने क्रिटिसाइज खालामदों and if you don't have any kind of experience and concept then don't say anything else on social media जाम्बाफोर दिनैनि दिनाव गोबोर गोजासो नोंसोरो दिनैनि दिनाव रायजो राजानि उन्नयननि मावगोन होननानै बुंनाया फोरो what happened दिनै नोंथांमोना बबे दन्दरनिफ्राय ओंखारनानै बा बबेबा क्लाबाव रायलायनानै गरम जानानै दिनै नोंथांमोना आंखौ सैमा थैमा बुंनो सोर होदों नोंसोरनो बेफोरबायदि पावारखौ नैबे गेरेमसा बसुमतारिया सैमा थैमा एबा एनिथिं नोंथांमोना दम होनाय एबा माबा मोनसे बुंनाय नैबे गेरेमसा बसुमतारिया गोजांग्रा एबा खोमोन दोंसे मावग्रा नङा आं दिनै रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय बिथांमोना मैया ना मालाबा ससियेल मिडियायाव आंखौ ओरैबायदि माने क्रिटिसाइज खालामदों गाज्रि गाज्रि स्लें वार्डस बुंनानै सैमा थैमा बेफोरबायदि एभ्रिथिं खोथा बुंदों दिनैनि दिनाव नैबे गेरेमसा बसुमतारिया नोंथांमोननि दम होनाय एबा सैमा थैमा होननायखौ नैबे गेरेमसा बसुमतारिया गिग्रा गिनानै थाग्रा नङा बुजिबाय दिनैनि दिनाव लाजिदों नामा दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा रायजो राजानि मा उन्नयन मावदों दिनैनि दिनाव लाजिनो रोंनांगौ दिनै रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन दिनै मा जाखो नैबे गेरेमसा बसुमतारिया नोंसिनि बे गोबोर मेलेम लानानै बुंनाय गाज्रि गाज्रि खोथा बुंनाय ससियेल मिडियायाव स्लें वार्डस बुंनाय सैमा थैमा हेन टेन एभ्रिथिं बिथांमोना ससियेल मिडियायाव आंखौ बुंदों नोंथांमोना गोजोननाय मोनदों आंखौ बिदि क्रिटिसाइज खालामनानै अके आइ डोन्ट हेभ एनि प्रब्लेम अके बाट दिनैनि दिनाव लाजिनांगौ आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव if you don't have any kind of experience and concept then don't say anything else on social media okay otherwise something will be happen in your life so keep that in your mind जाम्बाफोर दिनैनि दिनाव लाजिनांगौ रोङाबा बिदि ससियेल मिडियायाव गोब्रामबा जाया दिनैनि दिनाव लाजिनो सोलोंनांगौ माने रायजोफोर बिथांमोना आंखौ ओरैबायदि माने गाज्रि गाज्रि खोथा बुंदों दालाल थालाल हाग्रामानि दालाल बिपिएफनि दालाल एजेन्ट माने खालाय जाग्रा हाग्रामानि जाखोन्दा जाग्रा माग्रा नै बेफोरबायदि खोथा बुंदों दिनैनि दिनाव लाजिनो रोङाखै लाजिनाय मोनदों गन्थङाव दै हाबदों जाम्बाफोर गोबोरखि मेलेमफोर मा रोंगौ नोंसोरलाय बखाफोर दिनैनि दिनाव ससियेल मिडिया मा बुस्थु बेखौनो बुजिया एलिगेशना माखौ होनो व्हाट इज एलिगेशन एन्ड व्हाट डु इउ मिन बाय एलिगेशन टेल मी रायजो राजाफोरनो खोन्थानानै बुरबकफोर गोबोरखि मेलेमफोर आरो बिथांमोना गावसोरखौ फुरा एक्सपार्ट नलेजेबल पार्सन मोननानै लादों बाट दिनैनि दिनाव आइ डोन्ट केयार नोंथांमोना मा बुङो बुं बाट दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोंसोर जाम्बा सियानफोर गावनि जाम्बाखौसो देखायनानै लादों नोंसोरो नोंसिनाव जेबो कनसेप्ट गैया नैबे मेलेमाव जेबो गैया गोबोरखि गोजासो दं नैबे गेरेमसाया नोंसिनि सैमा होननाय बा सोरनिबा दालाल माबा माबि दम होनायखौ नैबे गेरेमसाया गिनानै थाग्रा एबा गोजांग्रा नङा आरो दम दङब्ला आंनाव कल खालाम आंजों रायलाय लाजिनांगौ गुन्दै गैया इउपिपिएल सरकारा आफ्टार 3 इयार्सनि उनाव 000 आरो बे जाम्बा सियानफ्रा बुंबावदों माने 2 बोसोर जाबावाखै जाहैदों माने इउपिपिएल सरकारा 2 बोसोर जायाखैनो जुदि जायाखै गोबोर मेलेमफोर जाम्बा सियानफोर जुदि जायाखैब्ला 2 बोसोर जानायनि मानोथ' क'क्राझार बिटिसि अफिसाव माने बार्थडे सेलिब्रेसन खालामगो गोबोरफोर अबे गुदुंनि नोंसोरलाय जाम्बा गोबोरफोर दिनै 2 बोसोर जानायनि अलमस्ट 2 इयार्स जानायनि बार्थडे सेलिब्रेसन खालामदों दाखालि बिटिसिआव अबे गुदुङाव दंमोन नोंथांमोना नुदोंना नुवाखै
बार्थडे सेलिब्रेसन खालामनायखौ गोबोर मेलेमफोर बबेबा क्लाब बबेबा स्कुल बबेबा माबा लामा थामाफ्राव थानानै गरम जानानै सोरनिबा खोथा बुंनायाव इनकारेजमेन्ट जानानै बिथांमोना बुंदों जानो हागौ दिनै आंखौ बाट दिनैनि दिनाव गावनावनो मेन्टेलिटि पावार थानांगौ बुंनायनि सिगां उइदाउट थिंकिं ससियेल मिडियायाव जेबो खोथा बुंजाया बाट दिनैनि दिनाव जुदि कनसेप्ट दङब्ला नलेज दङबा बुं बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं ससियेल मिडियायाव बाट मा सैमा थैमा स्लें वार्ड इउज खालामनाय बेलाय गेरेमसाया नोंसिनि बेबायदि खोथा बुंनाय एबा गाज्रि खोथा बुंनाय दम होनाय नैबेयो गोजांग्रा नङा बुजिबाय नोंसोरो गोबोरखिनि एम्फौ सांग्रेमाया मोनायावसो जोङो सानाव जोङा सांग्रेमाया जाम्बा गोबोरफोर खावदां